दिनैनिफ्राय जागायबाय सोमखोर मिथिंगा संरैखा एनजिअनि मिथिंगाखौ रैखाथि होनाय आरो सोमखोर खालामनाय थांखिजों 10,000 बिफां फुलि गायनाय हाबाफारि आसाम आरो बिटिसिनि गेजेरावनो मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव दिनै तामुलपुर हाग्रा बिफाननि मददजों सोमखोर मिथिंगा संरैखा एनजिअआ मिथिंगाखौ सोमखोर खालामनायनि थाखाय 10,000 बिफां गायनाय थांखि लादों। हाबाफारियाव बाहागो लायो तामुलपुर रेन्जनि रेन्जार बाबुल ब्रह्म बिथांजों लोगोसे नावकाटा हाग्रा बिफाननि आईसी कृति सुन्दर दैमारी, तामुलपुर हाग्रा रेन्जार मावख'नि आईसी कमलेश्वर बर' आरो दावरायझार इक' टुरिज्म एनजिअनि आफादगिरि गाहाय नेथारिजों लोगोसे नावकाटा हाग्रा बिफाननि लेङाइ आईसी भद्रे बसुमतारीजों लोगोसे हाग्रा बिफाननि मावफारि आरो सोमखोर मिथिंगा संरैखा एनजिअनि मावफारिया बिथांमोना बाहागो लायो होनना फोरमायदों सोमखोर मिथिंगा संरैखा एनजिअनि आफादगिरि गौतम बर' आरो गाहाय नेथारि अन्न बर' बिथांमोनहा। दिनै जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मददथिजों जोंनि जा सोमखोर मिथिंगायारि संरैखा एनजिअ बे एनजिअआ माने बे दावरायझार बगामाथि ओनसोलाव माने 10,000 बिफां गायनायनि थांखियै मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव दिनै गिबि सान महरै जोङो गायजेनबाय। बेवहाय जोंनि जेसेबांखिनि भलन्टियार्सफोर दं एनजिअनि गोबाङानो बाहागो लाफैदों। लोगोसे तामुलपुर फरेस्ट रेन्जनिफ्रायबो रेन्जार सार लोगोसे आईसी बिथांमोना फैदों। दा माने गायनाय हाबाफारिखौ जों गायगासिनो दं। मा बेजों लोगोसे नोंथांमोना मा थांखियाथ' बेनो जिहेथु माने सोमखोर मिथिंगायारि बे सोमखोर मिथिंगायारिखौ सोमखोरैनो जाहाथे जों लाखिलांबाय थानो हायो बे थांखिखौ नोजोर होनानै फरेस्ट बिथिङाव माने एनजिअखौ लानानै जेसेबांखिनि खामानि मावनो हायो बेफोर खामानिखौ मावनो थाखायनो जों माने एनजिअखौ दानानै आवगायदों। आरो बिनि अनगायैबो लाइमोनफोरखौ जाहाथे थांना थानायनि माबा मोनसे राहा होनो हायो नामा दा बेखौनो नोजोर होनानै जोङो गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावलांनायनि थांखियै बे एनजिअखौ दादों। आरो बे दानायनि जि जों थांखि बुंदों बे थांखिनिनो दिनै गिबि जागायजेननाय हिसाबै जों बिफां गायनायखौ लाजेनदों आरो नोंथांमोननि जितु एनजिअआ जितु गिबि हिसाबै बिफां गायनाय बिदिनो जोङो बिफां गायनायजों लोगोसे फरेस्टनि मावनांगौ गोबां दं। दहाय बुंनाय बादिनो जिहेथु माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ एनजिअखौ लानानै मा बिथिङाव मावथावना दं होनना बुङोब्ला जों एसे मोनथिनायाव जेरैहाय ओनसोलाव मैदेरफ्रा फैनानै बहुत माने उत्पात खालामफैयो। दा बेफोरखौ जेरै बे ओनसोलनि जायफोर भुक्तभोगि गामि बा न'खरफोर बिसोरो जेरै गावसोरनो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ सफैस्लाबैयाव जेरै होनो थाखाय नाजायो थिग बिदिनो जोङो बिथांमोनजों लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टनि जानानै एनजिअआ आवगायबोगोन। लोगोसे बिनि अनगायैबो बिफां लाइफां जि गायबाय आरो बिनि अनगायैबो जोङो माने मैदेरखा जेनेबा फैनायनि उनावहाय होनाया बिराद कठिन खस्थ' गोब्राब। ओंखायनो फैयैनि थाखाय मा पदक्षेप लानो हाथावो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय एनजिअआ दा बेफोरखौ जोङो फैबाय थानाय सानाव सावरायनानै पदक्षेप लागोन आरो